खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननो आंनि दखानाव सफायनो हानाय माखासे लफाय ब्रेन्डनि गोदान कालेक्शन दख'ना देखायनो थाखाय लानानै फैबाय नैबेफोरखौ मा आङो खेवनानै लादों बेफोरखौ आं गांसे गांसे फुवारना देखायनोसै फार्स्टआवनो आङो प्रिमियाम क्वालिटिनि मा लफाय कालेक्शन दङ आंनि दखानावहाय नैबेखौनो देखायग्रोनोसै नैबे जाबाय बिस्किट कालारनि प्रिमियाम क्वालिटिनि बियो लफाय ब्रेन्डनि लफाय प्रिमियाम बेफोर कालेक्शना दायो एभेलेबेल दङ खाथिनिफोरा दखानाव फैनानै लांफैदो आरो गोजाननिफोरा अनलाइन अर्डार खालामहरदो नैबे जाबाय गोथांनि नैबेबो प्रिमियाम क्वालिटि बिराद स्टेन्डार्ड मोजां कालार बियो लफाय ब्रेन्ड आरोना फार्स्ट टु लास्ट आं लफायनिखौल' देखायगोन नैबे गोदान फैदों गोदान फैबावबाय बेबो स्टेन्डार्ड कालार मैथा कालारनि बेबो बिराद मोजां आरोना बेबो नैबे बेबी पिंकनि बेबी पिंक बे जोमग्रायाबो बेनो प्रिमियाम क्वालिटिनियानो दाख्लि खनसे माने अरिजिनेल केसा पाट होनानै हरदोंमोन आब'आ एबार बे प्रिमियामजों प्रिमियाम जोमग्रायाबो प्रिमियाम दख'नायाबो प्रिमियाम बिराद मोजां आरोना बेबो ओमफ्राय दायो नैबे बेबो प्रिमियाम क्वालिटिनि बेना जोमग्राया नैबेबायदि जागोन येल्ल' पिंक कालार मिना होनानै होदों बिराद मोजां नुदों जोमग्रायावबो दख'नायावबो आं बिराद मोजां मोनदों दा नोंथांमोना बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो नैबे कालारखौ गाननो हागोन बेबो 2 पिस दङ बर्तमान आंनि दखानावहाय हलसेल आरो रिटेल मोननैयावबो जागोन सोरबा दखाननि थाखाय एसे बुरजा लांगोनबा आं दामखौ मिलायनानै हरगोन आरोना आरो मोनसे देखायबावनोसै नैबेखौ आं देखायखांखाबाय नैबे गोमोनि प्रिमियाम नैबे गोमोनि जा मोजांखा नै नैबे गोजानि एबारनिया पद्मिनिजों पद्मिनि बा पद्मिनियाव पाट दानाय बेफोरबायदिखौ देखायनोसै आङो प्रिमियामा दा दसे सिगाङाव जाखिनिखौ देखायबाय बेफोर गासैबो प्रिमियाम क्वालिटिनि एबारहाय आङो नै बे पद्मिनियाव पाट दानाय बा पद्मिनिजों पद्मिनि प्रिमियाम क्वालिटिनि दामा एसे बारा जागोन नैबेफोरो जाबाय 3500नि आरो दखानाव फैनानै लांफायोबाथाय एसे मिलायनानै हरबावगोन 35निफ्राय अफार प्राइसआव फैबावगोन आरोना एसे डिसकाउन्ट हरगोन नैबे पिच कालारनि गासिबो मा दायो लेटेस्ट ओंखारदों बेफोर गासिखौबो आंनि दखानावहाय मोननो हागोन सोरबाफोर दायो दख'ना गोदान बायनो गोनांथि जादोंब्ला नोंथांमोना आंनि दखानाव फैगोन नङाबा होखानाय वाट्सएपआवहाय अर्डार खालामहरबानो जाबाय बे पिच कालारनि बेबो दङ दायो बर्तमान ओमफ्राय मोनसे जा अर्डार दंमोन आंनाव नैबेखौ देखायग्रोनोसै आङो कफि कालारनि लफाय ब्रेन्ड बियो बिराद अर्डार दंमोन दायो आंनाव मोनफैनो हाबाय गांब्रै गांबासो दङ बे सेम कालारानो जायफोरा बे कालारखौ मोजां मोनदोंमोन गाननो गोसो जानानै दंमोन बिथांमोना आंखौ बुंहरनायमोन जुदि माला स्टक जाबाथाय दखानाव मोनफैफिनबाथाय जोंखौ खबर हरनानै ओमफ्राय आङो नाम्बारफोरखौहाय बावगारनानै थाजोब्बाय दायो आंनाव बियो मोनफैबाय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ दायो नायगासिनो दंब्ला आंनि दखानावहाय अर्डार खालामहरनो हागोन बे कालारानो बिराद अर्डार दङ
नैबे मोनसे बेबो लफायनि पार्पलआवहाय वाइट आगर गल्डेन मिना होदों आरोना गल्डेन मिना होनानै होदों जि मोजांखा नैबे बे जाबाय पिंक बेयाव वाइट मिना होदों ओरैबायदि समायना बियो गोदान मोनसे पिस सफैबावदों आंनाव गासिबो आगोलनिफोरा नील जाजोब्बायमोन स्टक नील जाबायमोन दायो गोदानै हाबफैदों बियो नै बिराद समायना आरो मोनसे गोदान कालार बियो आंनाव फार्स्ट टाइम फैदों नैबे मेहेन्दी कालारनि आरोना मेहेन्दीबाबो एसे लाइट टाइप मेहेन्दी आरोना पुरा ग्लेजिं दंखायो दख'नाया बिराद जोंदों जोमग्रायाबो शाइनिं गोनां पुरा पार्टी वेरखा आरोना हाबानि थाखाय बार्थडे पार्टीफोराव गाननो हाबाफोराव गाननो बिराद मोजांनि कालारा मेहेन्दी कालाराथ' बयनिबो फेभरेटखा नैबेबो दङ बेबो सफैबावबाय गेजेराव जोबनानै दंमोन नैबेयो थोलायनाय जाथारदोंमोन आरोना क्रिसमासफोरावबो सबायावबो ओमफ्राय नैबे कालारा आंनाव गोदानै सफैबावबाय नैबे पिंक कालारनि बेबो दङ स्टकआवहाय बे एभेलेबेल दंखायो बेबो जायनो नांगौ मोनसेल' पिस नङा गांथाम गांब्रैसो दं खोमा नैबेबो दखानि लोगोफोर जुदि नोंथांमोनाबो लफाय ब्रेन्डनि दख'ना नांगौब्ला आंनावहाय हलसेलावबो मोननो हागोन आं दामफोरखौ एसे मिलायनानै हरगोन नोंथांमोना जुदि फाननो गोसो दंब्ला आंनि दखानाव लांफैनो हागोन आरो पार्पलआव ब्लेक वाइट ब्लेक आगरावहाय वाइट मिना होनानै बानायनाय नैबेबो दङ नैबेखौबो मोननो हागोन जा मोजांखानि आगरा दलद दलद आरोना गावदां गावदां आरो नैबे जाबाय जोमग्रायावहाय ब्लेक वाइट बिदि होनानै होदों आरोना बिराद मोजां नुखादों नै बेबो नै मोनफैबावदों थांनाय बाराव जा सफैदोंमोन 6 पिससो सफैखादोंमोन नैबेखौ आं फानजोबखाबाय दायो गोदानै मोनफैबावदों नै बिराद शाइनिंखा बिराद मोजां ब्लेकआवहाय ब्लेक सोंनानैहाय मेहेन्दी दादों बिराद शाइनिं फैखायो आरोना बिदि मोनसे बेलेग दाबाथाय सोंबाथाय जुरि पाटफोर बायदि पियर पाटनि बायदि स्टाइलाव आरो ओमफ्राय नैबे मोनसे बेबो दङ आंनाव आलायदोंमोन ना बे बुरजा दंथारो स्कुटी नैबेबो मेहेन्दीनि दहायनि एसे सिगाङाव देखायनाय मेहेन्दीया एसे दस्रामोन कालारा दानि कालारा एसे दस्रा बेबो मोजां बेयावहाय मेहेन्दि आगर होदों सोंनायनि मेहेन्दीया माने दख'नानि मोदोमा एसे दस्रा ओमफ्राय आगरा एसे दस्रा आरोना होमबाबो मेहेन्दियावनो गोग्लैयो नै जा मोजांखा ओमफ्राय पिंक मिना होनानै होदों नैबे बयनिबो फेभरेट जानानै दं नैबे ओरैबायदि मोजां नुखादों नैबेखौ नै जि मोजांखा ना दैनि कफिया एसे आलदामोन नामा रंजालिना बेदों एखे दस्रा नैबे जाबाय वाइट दख'नाया वाइट आगरा पिंक आरो गल्डेन आरो जोमग्राखौ पिंक कन्ट्रास्ट खालायनानै होबाय दख'नाजों जोमग्राजों जा स्टेन्डार्ड जा मोजां नुखादों नै सिख्लाफोरा उन्दै गथ'फोरा गाननो बिराद मोजां मोनखागोन बेखौथ'
ओरैबायदि मोजां नुखादों नायलाय ना जि समायनाखा रंजानाय नों लादों गांसे मोजां लादो जा मोजांखा ओमफ्राय नै बियो दहायनि कफिया एसे बेलेगमोन आगरा दानि कफिया एसे बेलेग आं देखायनो हरलाय रंजानाय लाबोलाय दहाय देखायनायखौ नै सोरनो बबे मोनसेखौ नांगौ सिन होनानै हरबानो जाबाय माबे मोनसेखौ मोजांसिन मोनदों दहाय बावैसो देखायलांनाया जाबाय बेबायदिमोन आगरा ओमफ्राय दायो नैबेखौ आं देखायनो नागिरदों नैबेजों बे जोमग्राया एखे दख'नायाल' दस्रा थाब अर्डार खालायहरदो सोर बबेखौ फसायदों लोगोफोर बिदिब्ला जोंनि भिडिअआ बेसेनोसै दानि जि दख'नाफोरखौ देखायबाय बयबो आंनि दखानाव उदालगुरि टाउननि फेन्सि दख'ना स्ट'रावहाय एभेलेबेल मोननो हागोन खाथिनिफोरा दखानाव फैनानै लांफैदो गोजाननिफोरा हम डिलिभारि मोननो हागोन